Hello friend, दिनै मोनसे ब्लग लाना फैलायबाय लोगोफोर ओमफ्राय आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ दिनैनि ब्लगा मा होनो थामिलाव दंखायो लोगोफोर थामिलाव जि नुदों बेनो जागोन आरोना थ' नायलांबाय थादो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर लोगोफोर नै जों दिनैहाय नैबेखौ सुसिगोन आरोना आयौ ओरैबायदि फिफन जाबाय आरोना नै जोङो आदै माने बे कलकातानि मादै खैराबारिनि ओमफ्राय जोंना दिनै खामानिया दिनैनो लास्ट डेट जोङो मावस्रानोसै बिराद सान्दुं गोसा लोगोफोर होमबाबो मावसै उफाय गैया दिनै सानसेल'खौलाय ओमफ्राय गाबोन फालाराम एबार दिनैनिफ्राय लास्ट डेटआव डिउटि बिनिफ्राय समफोरनिफ्राय न'आव थांबाथाय आसामाव भिडिअ बानायबाय थासिगोन लोगोफोर एबारनिफ्राय नायबाय थादो माने मालायनि जायगायावसो दंफैयो दा ओमफ्राय आसामाव थांबाथाय गोसोबायदि भिडिअ बानायसिगोन आरो न'आव टाइमखौनो मोनानि आदा टाइमखौनो मोनाना भिडिअ बानायनो गैया एबार न'आव थांबाथाय दैलि ब्लग भिडिअ नायनो मोनसिगोन लोगोफोर मानो होनबा जोंना चेनेला मानो अबेबा सप्तासे अबेबा सप्तानैयावसो चेनेल मोनसे फैबाय थायो जोंना भिडिअआ आरो लोगोफोर स्किप दा खालाम नायलांबाय था बिदि सुयो आरो नायलाय आदाया सुजेनबाय ओमफ्राय जोंबो सुनोसै आरोना दायो नै आदाया सुजेनबाय इयो नै बेबो सुबाय आरोना कलकातानि आंबो सुनसै दा फैनो मादै सुनसै मानसिफ्रा जोंल' नङा ओमफ्राय बुहुद मानसिफोर दं आरोना ओमफ्राय बै दाउ गिदिराव थांजोब्बाय माखासे जोंखौ बेयाव होबाय आरोना मोनसेल' खामानिखौ मावबा आरो जायाना बेयावबो माने मानसिफोरखौ रानना होबाय आरोना जोंना फंबायमोनाबो इयाव दाउ गिदिराव दंहैयो 3 नम्बर सिटआव आयौ ओरैबायदि सान्दुं गोसा आयौ आदाजों आंजों माने फैसा लायनो हादों जोङो ओमफ्राय ओइनि आदाया थांगासिनो माबा मा होनो जोंना 12 दिन मावनायनि फैसा जोङो समबार देवबाराव थांसिगोन नालाय ओमफ्राय जोंनो फैसा आद्रा दं आरोना बेखौ हरफाखानो नागिरदों नै मालाय जि साहा लोंगासिनो ओमफ्राय जोंहा दासो माबाबाय आरोना दासो मोनफैबाय इमान सान्दुं गोसा जों बै दाउ फिसा सिटआवसोमोन नालाय बेयाव ओमफ्राय नै मालाय दा अख्रांखौ नायबावला साहा मोनलोंखांनायखाय देनजारसो ओमफ्राय नै सारमोनहा ओमफ्राय नै गासिबो दिदोमोन आरो अदे लाजिबाय बिदिदोमा सेंग्रा है बुरै गासिबो माने साहा लोंगासिनो आरोना ओमफ्राय आदाया नै जोंना होबाय सहिखौ ना आदाया सिगां होबाय आरो ओमफ्राय बाजैया होखांबाय ओरैबायदि मावबाय दे आखायाबो ओमफ्राय मोनाखैना मोनसे जाबाय दा ओमफ्राय नै मोनबाय सारा सानगासिनो आरोना सोरनि आदा बियो नोंनि दों ने दे सानदो आदा दे सानदो नै लागाव सानबाय आदाया दिनैनि माने समबो थांसिगोन नालाय जानुवारि 15आव थांसिगोन नालाय ओमफ्रायनो आदारखौ मोनबाय आरोना सारा नै बे इनसार्ज सारा ओमफ्राय बै आखाया बिनि हिनजाव आरोना ओमफ्राय नै आयौ सारमोना मा लोंदों साहा लोंदों साहा लाजिबायनो सारा नै लोगोफोर मोनबा फैसाया लागाव आद्रानिया दाख्लै मोनखांबाय माखासे ओमफ्राय दिनै आद्राखौ दिनै मोनबाय आरोना